खुलुमबाय आं निपुन बर'। दिनै नैबे भिडिअखौ खालामनायनि थांखिया जाबाय हिन्दुस्तान क्लासिकेल मिउजिकआव ब्रैथि नम्बर अलंकारखौ सिफुङाव माबायदि दामनो हायो बेखौ दिन्थिनो थाखाय आं दिनै आखायाव लाबाय। जायफ्रानोखि सिफुं दामगासिनो दङ बिसोरो नैबे भिडिअखौ नायनानै सोलोंनो हासिगोन। ब्रैथि नम्बर अलंकार दामनायनि नट्सफोरा माबाफोर गोरोन्थि थादोंब्ला बा जादोंब्ला आं निमाहा बिबाय आरो मोजां मोनदोंब्ला गाज्रि मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स हो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दिनै आङो सि मेजर मिडल फ्लुट लादों। तानपुराखौ सि मेजराव होबाय। जोङो अलंकाराव मोनब्रै सुरखौ मोनसे सेट खालामना लानाय जादों। बेखौ सिंनि सानिफ्राय सानि सासिम लानाय जादों। बेनि गेजेराव दामनाय जागोन। अलंकारा ओरैबायदि। अलंकारखौ जोङो 1 सेकेन्डआव खनसेयै दामनो नाजाग्रो। उनाव जेब्लानोखि एसे दामनो रोंनाय जागोन बेनि उनाव बेखौ स्पिड खालामनो हागोन। फार्स्टआव 1 सेकेन्डआवनो मोनसे सुर सा रे गा मा बिदि। रे गा मा पा गा मा पा धा मा पा धा नि पा धा नि सा। बेखौ जोङो आरोह बुङो। सिंनिफ्राय साथिं थांनाय, सिंनि सानिफ्राय सा सा। ओमफ्राय आरोहआ जाबाय सानि सानिफ्राय सिंनि सासिम लांनाय। जेरै सा सा नि धा पा नि धा पा मा धा पा मा गा पा मा गा रे मा गा रे सा। बे आरोह आब्रुह बेखौ एसे स्पिड दाम। जेरै सा रे गा मा रे गा मा पा गा मा पा धा मा पा धा नि पा धा नि सा। ओमफ्राय सानिफ्राय मिलायदो सा नि धा पा नि धा पा मा धा पा मा गा पा मा गा रे मा गा रे सा। बेबायदि आरो बेखौ जोङो खेनसेयावनो सिरियालि दामब्ला मादि जागोन 1 सेकेन्डनिखौ दिन्थिग्रोनो। ओमफ्राय सानिफ्राय फैलायदों बेखौनो एसे स्पिड दामनायाव 1 सेकेन्ड नङा आरो एसे स्पिड दाम।
साथिंनिफ्राय फैलायगोन। बेखौनो स्पिड दामनो हागोन आरो माबायदि सा रे गा मा पा दा नि सा नि दा पा मा गा रे सा बेबायदि आरो बेखौ जेसेबां हायो स्पिडै दामनो नाजाबाय थायोब्लानो हागोन। आं बेखौनो बुंना आंनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंसोरो जाहाथेनिखि मोजाङै सोलोंबाय था आरो मोजाङै था बेखौनो बुंनानै गोजोन्थों खुलुमबाय।